गतिके हाजारखि बुंथो हाग्रामा विल बि किक आउट फ्रम द ससाइटि बिथाङा बेलाव थानानै सासे दायनिगिरिया बेलाव थानानै भाइस चेन्सेलरनि पस्टखौ बिथाङा होल्ड खालामनाया जोंनि थाखाय लाजिथाव आरो मुगैथाव। गोजांबायलिना गाइसमोन जाय हक बेफोर बोथोरनि मोनसे नेचारेल बुस्थु। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौ फरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दा गगा मोननाया गारमाया जाला। दिनैनि भिडिअआव सावरायनो नोंथांमोनजों गुसुंब्लाबो थरलि नोंथांमोना भिडिअआव जोबजासिम थाबाय थाबानो जाबाय। फेरेंगा इएम सारा बिथाङा बुंदों चन्दन ब्रह्मआ UPPL आव हाबसिगोन होननानै। दा बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन। बेनि सिगां नैबे दुलाराय बर' फरायसा आफादा जे लाइस्राम लादु सिंखौ लानानै मोनसे गोदान आन्दलन खालामफिननादों, बेनि सोमोन्दै सावरायगोन। नाक बिजित होनानै चेन्सेलर बा आसामनि गभर्नर बिथांनि प्रेजेन्सआवहाय एबसु बिटिआरनि CEM प्रमद बर' सार, लोगोसे बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोननि प्रेजेन्सआवहाय मोनसे मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंनि सायाव बिथांखौ होखारनायनि फारसे मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै बिथांमोननि गेजेराव टक जादोंमोन। नाथाय दिनै बुंनांसिगोन बे टकआ फैलार जाबाय आरो जिबादि नेनो थाखाय डेडलाइन होदोंमोन, जिबादि बिथांमोना आसा खालामदोंमोन फिथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा, बे जाफुङैनि थाखाय बिथांमोना गोथौ दुखु मोननाय आरो धिक्कार फोरमायहरदों। बेनिखायनो बिथांमोना माखासे किसुमान सिरिज अफ मुभमेन्ट हादर एबसुए लइसे ओइ सिरिज अफ मुभमेन्ट टु 4 तारिख डिसेम्बर पुरा आरम्भ करिब। बेवहाय बिथांमोना फारि फारि नन कपारेशन मुभमेन्ट बायदिसिना रोखोमनि थाखो नन कपारेशन मुभमेन्टआथ' जोबोद गिदिर आरो बिथांमोना माखासे इउनिभारसिटिखौ घेराव खालामनाय बायदिसिना हाबाफारि लागोन। दा जे सासे एन्टि करापसन टीमजोंहाय हमजाखानाय भाइस चेन्सेलरा, बेलाव थानाय भाइस चेन्सेलरा मारै दासिमबो बिबान लानानै सालायबाय थानो हायो, बेयो मोनसे बिराद गिदिर प्रश्नखा। दा बे दासिमबो आउट जायैयाव सोरनि आखाइ दं? इसिबां दासिमावबोदि बिथाङा सालायगासिनो दं, बिबान लागासिनो दं, आखाइ उखाइजों खोथा गैला। जिखुनु जाया बिथाङा जेरै जानांगौ एरै एरेस्ट जाथारनांगौ। दा बेनि सोमोन्दै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सारा मा बुंदों, नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नायनानै लादो नोंथांमोना। बेनि उनाव कमेन्ट्स हरदो। बिथाङा बेलाव थानानै सासे दायनिगिरिया बेलाव थानानै भाइस चेन्सेलरनि पस्टखौ बिथाङा होल्ड खालामनाया जोंनि थाखाय लाजिथाव आरो मुगैथाव। दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खोब स्ट्रंलि आसामनि रायजो बेंगिरि आरो आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों जे 20 तारिखनि जे सावरायनाय बे फैमाल जादों आरो बे फैमाल जानायखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिनानै जोङो दुखु मोननानै फैबाय थानाय 4 डिसेम्बरनिफ्राय जोङो धाराबाहिक आन्दलन जोङो सिरिज अफ मुभमेन्ट जों फोसावदों। 4 तारिखआव जोङो स्टुडेन्ट सत्याग्रह, फरायसा फरायसुलिनि मोनसे सत्याग्रह हाबाफारि लागोन। बेयाव 30 CCBTR अर्गेनाइजेसन, कोअर्डिनेशन कमिटि अफ BTR अर्गेनाइजेसननि 30 स्टुडेन्ट आरो कमिउनिटि अर्गेनाइजेसना बाहागो लागोन। 5 तारिखआव जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों ताला लागायगोन, सिङावबो बाहेरावबो। आरो बे थासारिया मा जागोन जों बुंनो हाया, खिन्थु जोङो ताला लागायगोन। कुनु कारनाव जों टलारेट खालामा, कुनु कारनाव जों कम्प्रमाइज खालामा। बिनि उनाव 6 तारिखआव गासै जोंनि जि प्रिन्सिपालफोर दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव जि एफिलिएटेड आरो लोगोसे गासै जोंहा इउनिभारसिटिनि जिखिनि HOD दङ बिथांमोनखौ लाफानानै जोङो नन कपारेशन मोनसे आन्दलनाव
थांनायनि थाखाय बिथांमोनजों जों सावरायगोन लोगोसेनो 7 तारिखआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव बिटिआरआव जेसेबां कलेजेसफोर दङ बिनि इउनियन बडि आरो गुबुन गुबुन फरायसा आफादजों जों सावरायगोन नन क'पारेशननि सापर्ट जोङो बिनानै आरो बिनि उनाव 8 तारिख डिसेम्बराव जोंहा गासै जि माने हाबाफारि दङ बे हाबाफारिनि गेजेराव मोनसे हाबाफारि दंबावो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो रेलि खालामगोन आरो भाइस चेन्सेलर लाड्डु सिंनि जों मुर्ति सावगोन बे जोंहा हाबाफारियाव दङ 9 तारिखआव जोंहा दङ जे 3 घन्टा हिउमेन चेन इउनिभार्सिटिखौ जों घेराव खालामगोन आरो घेराव खालामनायनि उनाव जोङो नायगोन जे सरकारनि रेसपन्सा मा रायजो बेंगिरिनि रेसपन्सा मा आरो जुदि जेबो बिनि सायाव फिथाइ थाया फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन फरायसा आफाद आरो गासै जोङो रायजो राजाखौ लानानै राजभवन सल' प्रग्राम जों गुवाहाटीयाव लागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राया स्पष्ट जिकुनु बिनिमयाव जोबथा परिबेश थाजासिम भाइस चेन्सेलर लाड्डु सिं जाय दायनिगिरि जाय कराप्टेड जाय एन'मेलिसआव लिप्त दङ बिथांखौ होखारनांगौ आरो बिनि थाखाय जोङो जुजिलांगोन जोंनि जुजिनाया कन्टिनिउ थागोन जों कुनु आपस खालामा कुनु कम्प्रमाइज खालामनायाव गैया आरो बे बाथ्राखौ दिनै जोङो मिडियानि गेजेरजों आसाम सरकार आरो मानगोनां रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाखौ जोङो क्लियार काट जोङो स्पष्टयै फोरमायबाय आरो बिथांखौ गोख्रैनो होखारनायनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो दाबि दैखाङो गोजोन्थों মই ব্যক্তিগত হিসাবে ঈশ্বরত কামনা কৰিছোঁ যে এফটোৰ যে আন্দোলন আৰু এই আন্দোলনৰ যে ৰিজাল্ট এইটো সাকসেস হ'ব লাগে যিকোনো প্ৰকাৰত লাইছাম লাড্ডু সিং सारे एरेस्ट হ'ব লাগে मा होनो रायजो राजाफोर नोंथांमोननि कमेन्ट्सखौबो आं नेनानै थाबाय बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि मस्ट पावारफुल इएम फरेस्ट बिफाननि रनजित बसुमतारी साराहाय खाम्फा बरगयारिखौ आगोलनिफ्रायनो बिथाङा इंगित होबोबाय थादों इउपिपिएल आव हाबसै होननानै बिथांमोना आस्राबारि रुनिकाटा आस्राबारिनि माखासे प्राइमारिनि जे बिपिएफनि मावथिफोर बिथांमोनखौ सोदों इउपिपिएल आव हाबफैदों बे थांलाय फैलायाथ' मोनसे पलिटिकेल फेनोमेनन बे थाखायो दा बेवहाय रनजित बसुमतारी बिथाङा एमपि इलेक्शननि उनाव आफ्टार लकसभा इलेक्शन खाम्फा विल बी जइन इन UPPL दा बेखौ बिथाङा बुंदों बेजों लोगोसे गोबां some of the powerful and prominent leader of BPF बे मुंदांखा लिडारफोरा चन्दन ब्रह्मजों दङ जाहैबाय ओमफ्राय चन्दन ब्रह्मआ बिथांमोन लिडारफोरखौ लाफानानै UPPL आव नै बावैनो लकसभा इलेक्शननि सिगां फैगौ डिसेम्बर जानुवारिसोआव हाबसिगोन होननानै बिथाङा बुंदों दा बिथांनि इंगित होनाय आरो बिथांनि बुंनाया बेसेबां सैथो बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरनो हासिगोन दा नैबे चन्दन ब्रह्मनि सायाव बिथांनि खेंफोरथिया मा जायो आं बेखौ मिथिया खिन्थु जोङो बुंनो थाङोब्ला जोंना श्रीजुत हाग्रामा महिलारि साराबो बिथाङाबो सिनाया बायदिसिना सिगाङाव होनबोदोंमोन नालाय बिथरे खलवार जादों ना मादों बेखौ जोंथ' बहा मिथिजोबनो जिखुनु चन्दन ब्रह्म डाঙरिया UPPL जइन হ'ব ना নাই লোকসভা ইলেকশ্যনৰ আগত এইটো মই ক'ব নোৱাৰো কিন্তু ভিতৰে থাকিব পাৰে কিন্তু বিপিএফত থাকি পেলাই ইমান মিনিষ্টাৰ হোৱা এজন লিডাৰে এনেকুৱা মানে এমাৰ্জেঞ্চিকে UPPLত सुफे যাব এইটো মই আশা কৰা নাই अब्लाबो आंसो आजावनानै लायाखै बा आसा खालामाखै नाथाय बिथाङा थांनोबो हागौ थाङाबो जानो हागौ बे बिथांनि व्यक्तिगत खोथा दा बिनिफ्राय हाग्रामाखौ बुंदों बिथाङा डाइरेक्ट ससाइटिनिफ्राय जोगारगोन होननानै हाग्रामा विल बी किक आउट फ्रम द ससाइटि होनदों दा बिराद गोबां मस्ट प्रमिनेन्ट लिडारफ्रानो चन्दनजों थानानै लकसभा इलेक्शननि सिगां UPPL आव थाङोब्ला हाग्रामाखौ
जोगारगोन ससाइटिनिफ्राय होनदों। सोरबा लिडारखौ जोगारो जोगारा बे नोंथांमोननि खुगानिफ्राय ओंखारनाङा। बेफोर मोनसे पलिटिकेल राव, बेखौ इलेक्सननि सिगां सिगां दामनाय मोनसे पलिटिकेल राव। नाथाय मोनसे माखासे लिडारफोर थांबानो जे मोनसे पलिटिकेल पार्टिया जोबनानै थांगोन बे नङा। आरो आङो बर' जाथि हिसाबै बुंसै, जोङो बिपिएफखौबो फोजोबनानै लानो नाङा, इउपिपिएलखौबो फोजोबनानै लानो नाङा। मानो होनबा जोंनि गेजेराव बिराद मोजां मोजां मोननै पलिटिकेल पार्टिया दङ। We have the most powerful two regional political parties. दा बेखौ जों खोमानानै लानो नाङा। सोरबा थाङोबानो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि पावारा खमायगोन बे नङा। फैबाय थानाय इयुननि गथ' सेंग्राफ्रा खामानि मावनो फैलायगोन ना। बेखायनो जोङो थांलाय फैलायखौ इसिबां सिन्था खालामनाङा। खामानि मावनानै दिन्थिनांगौ पाब्लिकफोरनो। बेखायनो जोंना बेल्लावखि खारजि बिथां सारा बुंदों, We have the multi-party system in India होनदों। दे नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सखौ हरदो, ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायदो। गाबोन सबनिया जोंनाव चन्दना जइन जासिगोन इउपिपिएलआव गोबां बिपिएफनि लिडारफोरखौ लानानै। एमपि इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जइन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो, रेडि जानानै दङ। गतिके हाजारखि बुंथो, हाग्रामा विल बि किक आउट फ्रम द ससाइटि। So thank you very much for watching. Love you all.